गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय पिएम किसाननि बेनिफिसारिफोरनि थाखाय मोनसे बिग आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला नोंथांमोनाथ' मिथिखायो पिएम किसाननि रां सोनाय समा सफैलायबाय। नोंथांमोना फाइनाल रांखौ 20थि नं इनस्टलमेन्टनि रांखौ माब्ला मोननो हागोन बेनि बागै जोङो सावरायगोन। लोगोसे एबारनि नैबे 20थि नं इनस्टलमेन्टआव गोबां पिएम किसाननि बेनिफिसारिफोरा रां मोननाय नङा। मानि थाखाय नोंथाङा रांखौ मोननाय नङा, नोंथाङा मा खामानि मावनानै लानांगोन बेनि इम्परटेन्ट आपडेटखौ दिनैनि नैबे भिडिअनि गेजेरजों जोङो सावरायगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय नोंथाङा चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। लोगोसे जाय बिथांमोना पिएम किसानाव गोदान एप्लाइ खालामनानै दोनदों, नोंथांमोना माबायदि प्रसेस खालामबा रांखौ मोननो हागोन जोङो बेनि बागैबो भिडिअनि जोबनायथिं सावरायगोन। दानिया जोङो नायगोन पिएम किसाननि नोंथाङा 20थि नं इनस्टलमेन्टखौ माब्ला मोननो हागोन जोङो बेनि बागै नायग्रोनि। गिबियावनो नोंथांमोना मिथिखायो पिएम किसाननि रांखौ बोसोरसेयाव मोनथाम किस्तियाव हरनाय जायो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय। मास मोनब्रैनि गेजेर गेजेर बे पिएम किसाननि रां 2000 रांखौ सोनाय जायो डिबिटि डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार सिस्टेमनि जोहै डाइरेक्ट नोंथांनि बेंक एकाउन्टआव। बेखौ गासैबो मिथिखायो। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों पिएम किसाननि रांखौ दाख्लैबावै नैबे 2025 मायथाइयाव 24 फेब्रुवारियाव नोंथांमोननि बेंक एकाउन्टआव ट्रेन्सफार खालामनाय जादोंमोन। नैबे 19थि इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मान्थखौ सानबानो जाबाय। आं दहायनो बुंखादों पिएम किसाननि रांखौ मास मोनब्रैनि गेजेर गेजेर रांखौ हरनाय जायो। नोंथांमोना दा पिएम किसाननि फाइनाल रांखौ नोंथाङा जुन मान्थआव मोननो हागोन। जुन मान्थआव पिएम किसाननि नोंथांमोना 100% 2000 रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रां सोनायनि बागै रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायगोन इम्परटेन्ट आपडेट। बे इम्परटेन्ट आपडेटआनो जाहैबाय पिएम किसाननि बेनिफिसारि जाय बिथांमोना रां मोनखायो, नोंथांमोना खिन्थु एबारनि 20थि इनस्टलमेन्टआव गोबांनियानो राङा हाबनाय नङा। गोबां प्रब्लेम जादों, गोबां खेथियकफोरा प्रब्लेमखौ खोथाहरदों। बेनिखायनो आं नोंथांमोननो भिडिअनि जोहै आपडेट हरनि। बेनो जाहैबाय डिबिटि प्रब्लेमनि जाहोनाव गोबां पिएम किसाननि बेनिफिसारिफोरा रांखौ मोननाय नङा डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। आं दहायनो बुंखादों नैबे डिबिटि सिस्टेम आदारजों बेंक एकाउन्टजों नैबे लिंक गोबां खेथियकफोरनिया बेयो प्रब्लेम जानानै दं। जुदि नोंथाङा सम थानायावनो नैबे डिबिटि सिस्टेमखौ नोंथाङा एक्टिभ बानायनानै लाया, नोंथाङा पिएम किसाननि 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननाय नङा। दानिया नैबे डिबिटि सिस्टेमखौ नोंथाङा पिएम किसाननि नैबे डिबिटि सिस्टेमखौ नोंथाङा बोरै क्रिएट जानानै दंना गैया, नोंथाङा बेखौ बोरै चेक खालामनो जोङो भिडिअनि जोहै नायगोन। जुदि नोंथांनि नैबे पिएम किसाननि डिबिटिया क्रिएट जानानै गैया, नोंथाङा मा खालामनांगोन बेनिबो आं नोंथांमोननो आपडेटखौ नैबे भिडिअनि जोहै खोथाहरगोन। दानिया जोङो सावरायगोन नैबे डिबिटि सिस्टेमखौ, पिएम किसाननि डिबिटि सिस्टेमखौ नोंथाङा बोरै चेक खालामनो जोङो बेनि आपडेटखौ नायनि। दानिया नोंथाङा पिएम किसाननि डिबिटि सिस्टेमखौ चेक खालामनो थाखाय नैबे पिएफएमएस होननाय पर्टेलाव थांनांगोन आरो चेक खालामनांगोन नोंथांनि पिएम किसाननि डिबिटिया क्रिएट जानानै दंना गैया। मानो होनोब्ला गोबां खेथियक पिएम किसाननि खेथियकफोरनि डिबिटिया बेयाव क्रिएटआ गोबांनियानो जायाखै। बेनिखायनो नोंथाङा चेक खालामनानै नायबानो जाबाय। दानिया नोंथाङा नैबे पर्टेलाव क्लिक खालामनांगोन। नोंथांनि पिएम किसाननि आइडिजोंनो नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन पिएम किसाननि डिबिटिया नोंथांनिया क्रिएट जानानै दंना गैया। दानिया नोंथाङा पर्टेलाव फैनानै थ्रि डटआव क्लिक खालामनांगोन पिएफएमएस पर्टेलाव फैनानै आरो नैबेयाव नोंथाङा नुनो मोनदों पेमेन्ट स्टेटास। बे पेमेन्ट स्टेटासाव क्लिक खालामनानै नैबे डिबिटि स्टेटास ट्रेकाराव क्लिक खालामनानै होनांगोन। बेयावनो नोंथाङा चेक खालामनानै नायनो हागोन
जाय बिथांमोना पिएम किसाननि बेनिफिसारि नोंथांनि DBTआ आपडेट जानानै दंना गैया। जुदि आपडेट गैया नोंथाङा मा खालामनांगोन आङो बेखौबो खोन्थाहरगोन। नोंथांनि DBT सिस्टेमा आपडेट थानाया गोनांथार। जुदि आपडेट गैया नोंथाङा रांखौ मोननाय नङा, 20थि इनस्टलमेन्टनि रांखौ मोननाय नङा। दानिया नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों केटेगरियाव नोंथाङा पिएम किसानखौ सिलेक्ट खालामनांगोन आरो नैबे DBT स्टेटासाव नोंथाङा नैबे बेनिफिसारि भेरिफिकेसनखौ नोंथाङा क्लिक खालामबानो जाबाय आरो नैबेयाव एप्लिकेसन आइडियाव बे पिएम किसाननि एप्लिकेसन आइडिखौ बहायबानो जाबाय आरो नैबे केपसा क'डखौ नैबे गाहायाव बहायनानै नैबेयाव सार्चआव क्लिक खालामनानै होबानो नोंथांमोना नुनो मोनगोन गावबागावनि DBT सिस्टेमा आपडेट जानानै दंना गैया। आं नोंथांमोननो बेयाव गासैबो डेटाखौ बहायनानै नेक्स्ट स्टेपआव नोंथांमोननो खोन्थाहरनि। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनगोन नोंथाङा गासैबो डेटाखौ बहायखांनायनि उनाव स्टेटास अफ बेनिफिसारि पिएम किसाननि बेनिफिसारि नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनदों बेयाव DBT सिस्टेमखौ बेयाव आपडेट खोथैदों। बेफोरबायदि नोंथांनि स्टेटासा आपडेट खोथैदोंबा बियो अके जानानै दं। जुदि बेयाव आपडेट खोथैयाखै नोंथाङा थाबैनो आधारजों बेंकजों लिंक खालामनांगोन। बेंकआव थांनानै गोबां प्रब्लेम जानानै थायो, बेनिखायनो नोंथाङा थाबैनो सम थानायावनो बेंकआव थांनानै आधारजों बेंकजों लिंक खालामनानै लाबानो नैबेयाव बेबायदि आपडेट खोथैगोन आरो 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दानिया जोङो सावरायबावगोन जाय बिथांमोना पिएम किसानाव गोदान एप्लाइ खालामनानै दोनदों नोंथांमोना मा खालामनांगोन रांखौ मोननो थाखाय। गिबियावनो नोंथाङा चेक खालामनांगोन नोंथांनि बे पिएम किसाननि एप्लाइ खालामनायनि डेटाया डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। नोंथाङा बेखौ चेक खालामनो थाखाय नैबे स्टेटास अफ सेल्फ रेजिस्टार फार्माराव क्लिक खालामनानै नोंथांनि आधार कार्डनि नाम्बारखौ नैबेयाव बहायनांगोन। नैबे केपसाखौ बहायनानै सार्च खालामनानै होबानो नोंथांनि स्टेटासखौ नोंथाङा नुनो मोनगोन डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जादोंना जायाखै। जुदि नैबेयाव नोंथांनि आधार कार्डखौ बहायनानै नैबे केपसाखौ बहायनानै सार्च खालामना होनायाव जुदि नोंथाङा नुनो मोनदों डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबाय, दानिया नोंथाङा नैबेयाव डिस्ट्रिक्ट लेभेलाव एप्रुभ जाबायबा eKYCखौ नोंथाङा CSC सेन्टाराव थांनानै eKYCखौ आखाइनि फिंगारप्रिन्टखौ होनांगोन। बेनि उनाव नोंथाङा DBT कानेक्ट खालामनांगोन। बेनि उनावसो नोंथांमोना पिएम किसाननि रांखौ मोननो हागोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय पिएम किसाननि नोंथाङा नैबे 20थि नं इनस्टलमेन्टखौ नोंथाङा नैबे जुन मान्थआव नोंथांमोना मोननाया 100% रोखा जानानै फैदों। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालामबानो जाबाय, चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।